बेयो मोनसे पार्टी जोंनि खौरांगिरि ग्रुपनि बे पार्टीखौ होदोंमोन जोंहा बेन्जामिन आर'नाइ रादाबनि रिपर्टार बिथाङा सासे बिफा जानायनि थाखाय बिथाङा बे पार्टीखौ होदों। बिथाङानो बेन्जामिन बिथाङा जोंनिया उदालगुरि जिल्ला खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि सोरांसार बाग्लारि मानि पार्टीमोन दिनै? गिबियावनो नोंथांखौ साबायखर बावबाय। दिनै जोंहा जोंनिनो खौरांगिरि लोगो बेन्जामिन नार्जारि बिथाङा दिनै सेथि फिसाजो न'खराव माइनाव फैदों बा लोखि फैदों होननानै जों बुंनांगोन। बिथांनिनो दिनै खुसियाव बिथाङा जों साफ्रोमबो उदालगुरि जिल्ला खौरांगिरि लोगो बिथांमोननो बिथाङा ओंखाम बोथिसे दिनैनि दिनाव नैबाव टंला पालिगाव जेराव बिथाङा जों होदों आरो जों बेखौनो बुंनांगोन गौथुमनि जानानै बिथाङा दिनै गावनि गोसो खुसिजों दिनै साफ्रोमबोनि फैनायखौ दिनै बिथाङा सुफुंबाय। बिनि थाखाय आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय अल बर' डिस्टेन्स जार्नालिस्ट एस'सियेसननि आफादगिरि जानानै बिथांनिसिम साबायखर बावबाय। पार्टी जाबाय माबोरै सोरनि? मा बुंगोन दा बिथां बेन्जामिननिसिम मा बोर हरगोन? जोबोर साबायखर आरो बिथांनि फिसाजो जा जोनोम लादो गोदान এখন হ'ল পাৰ্টি প্ৰফুল্ল কুমাৰ বড়ো, তেওঁৰ পৰা মই জানিব বিচাৰিম আজি শুভ দিনত কি ক'ব? শুভ দিনত মই সেইটোকে কৈছোঁ যে যাৰ নামত আমি আজি পাৰ্টি কৰিছোঁ তেওঁৰ যেন দীৰ্ঘায়ু হয় আৰু ভৱিষ্যতে একোজন নাগৰিক বা তেওঁ ডাঙৰ মানুহ হ'ব পাৰে তাকে আশীৰ্বাদ কৰিছোঁ। আৰু আজিৰ দিনটো আমাৰ কাৰণে খুব আনন্দৰ দিন, গতিকে একেলগে এসাঁজ খাইছোঁ পালিকা হোটেলত। গতিকে বেঞ্জামিন নাৰ্জাৰীলৈ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেওঁৰ যি সুপুত্ৰীৰ নামত আজি এসাঁজ খাইছোঁ সেয়ে যেন ভগৱানে তেওঁৰ যি সুপুত্ৰী তেখেতক ভৱিষ্যতে মানৱ হিচাপে গঢ়াত সহায় কৰে।